लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों फिन खनसे बराय हरबावनाय थाबाय। आङो दायो मोनसे जायगायाव आंनि गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो फैदों। रं नाम्बारसो लोगोफोर, दिनैसिम मोखांखौ नुफेरबायाखै आङो। फन खालामना लेंहरनि र'। जालालै रुख'रा, थांफिननांसिगोनसो खोमा। र' दसे नेनो होबावदों लोगोफोर, दसे नेबावनि नामा। जालालै लेवरा, एसे गोबाव नेबाय दाबो मोनफैया। होद दसे उन्दुनोसैलां बेहायनो। आया लेवरा दाबो फैबावाथ'। र'लै खनसे फन खालामफिनबावनोसै आङो। हेलौ, लामा आन्दायबाय मारबाय नामाब्रा, माथो दाबो मोनफैया। फैदोलै माबार, नेनो हालाय लांला आङो। दसे नेबावनोसै र'। सना, आं सफैबाय। आया माथो बेलाय बड' लाब्रा कार्टुननि दाउस्रि देलायसोब्रा। होद मारै मोनफैखोरा नोंलाय बेवलाय? आइयो बाला, आंखौनो सिनायला खोमा। माब्रै मोनफैखोसो होनदों गावहानो फनाव रायलायबाय थानानै। जाबायब्रा दे दाउस्रि देलाय, सानैजों जोंहा अनलायलायनोसै ना। बात्तामिस, मा अनलायलायनाय बेलाय? देब्रा दाउस्रि देलाय खाथियाव फैदो, दिनैसो लोगो मोनजेनदों। खुदुमबो होला होमबा, खुदुमनो होला? थोद आं खुदुमनो लुबैदोंलै नोंखौ। बात्तामिस, खुदुमबाल' गोसथोलायनाय जायो नामा? देब्रा दे खनसेल', होद साम' सोबनाय बायदि खुदुमगोन आं नोंखौ। दे खनसेल'। ओमफ्राय नों आंखौ माला हाबा खालामगोन? र'ब्रा र', आंखौबो एसे साननो सम होना। मा दिनैसो लोगो हमजेननायावनो हाबानि खोथा। थै र' साननैसो थाबाव। आं नोंखौ माबा सिनायनायसो मोनदों। नोंखौ माबा बड' लाब्रा कार्टुननि सन्थ'ला बायदिसो मोनबाय आङो। होद आं सन्थ'ला नङालै, आं नैबेयाव एपि ब्लगआव गोदानसो उजिफैनाय। आंनि मुङा मोनलासो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बिनि पार्ट 2खौ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामखांनानै बेल आइकनखौबो अल सेलेक्ट खालामनानै लादो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। दाउस्रि देलाय, भिडिअखौ शेयार खालामनो होदोब्रा, सापर्ट खालामलायनो होदो। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' दाथां। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। आरो गोदान भिडिअ पार्ट 2 पार्ट 3 लानानै नोंथांमोननि सिगाङाव जों नुजाफैबाय थागोन। थ' बायबायलै लोगोफोर, दिनैनिया जाथ'बाय। गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोनलाय।